गतिके बेबायदि बे वार्ड्सखौ स्लें वार्डखौ इउज खालामालासिनो डाइरेक्ट सावथाल होननानै मख'। 원자로 जोहोलावखौ फासि होनायसिम सहैहोनांगौ। बिथांमोना cutting across the party line unitedly single voice होनांगौ। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय। जे दाख्लै जे कारिगाव जानाय जे बर'नि फिसा जोहोलाव राजा बिस्मितखौ जे बुथारनायनि सायाव बर'नि सिगांनि एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारा मा बुंदों जे बर'फोरखौ दा बियो मोनसे फोजाखांनायनिसो राजा बिस्मित जे थैनाया जुक्ति खालामनायनि। आरो बिनि सिगां मेन टपिकआव जे थाङिनि सिगां जे PRPनि आफादगिरि सन्जय कुमार ब्रह्म बे मा बुंदों बा आदिबासिनो आदिबासिया सोर, नोंथाङा भिडिअखौ नायना बुंदोंमोन नामा जितु जों बर' ST माहारिया आदिबासि होननानै? रावबो बुंफेराखैमोन। अरिजिनाल आदिबासिया सोर? अरिजिनाल आदिबासिया जाहैबाय जों बर'फ्रासो, नर्थ इस्टनि थागिबि आदिम जुगनि मानसिखौनो आदिबासि बुङो। जों लाजिनानैसो बुङा, जोंसो सानो आदिबासि होनबा जोङो खालि बे जेनेबा सावथालफोरखौल' सानो। नर्थ इस्टनि आदिबासिया सोर सोर गोलैयोमोन सिगां रायजो राजाफोर? बर', नागा, मणिपुरि, मेज', खासि बेफोरबायदिया इत्यादि बिनि उनाव थाइ, मरान, मिसिं, लालि, कसारि, डिमासा बेफोरबायदिखौसो आदिबासि बुङो। दा बे वार्डखौनो जोंनि माखासे बर' लिडार्सफ्रा बाहायनो रोङा आरो काउन्टार होफिननो हाया। आदिबासिनि ओंथिखौ आं बिसोरखौ बुजायदों, जेब्ला बुजायदों बिथांमोनहा गिदों जे नोंगौ थार बाथ्राखौ बिथाङा बुंबाय होननानै माखासे बड'लेण्ड बुब्लियाव काउन्टार होफिननाय नुदों। बे मिनिनो, बे जाथायखौ मिनिनोबो ओंखारदों आरो सैथो बाथ्राखौ बुंबो बयबो अद नाङो बिखायाव खामुलि। दा बे बाथ्राखौ बिथांमोना गिदों। बिसोरनाव जिहेतु ST स्टेटास मर्यादायानो गैयाबा बिथांमोनखौ हय जों मानियो, बिथांमोनहा आदिबासि, खिन्थु जोंनि गेजेराव बिसोरो आदिबासि जानो हाया सावथाला। मानो होननानै बुङोब्ला बिसोरहा झारखन्ड, छत्तीसगढ़, उरिष्या, वेस्ट बेंगलनि बिथांमोनहा आदिबासि, बिथांमोनखौ जों रिसपेक्ट खालामो। खिन्थु बर्थमान बिसोर गावसिनि अरिजिनाल पइन्टआव फैयोबा बिसोर बागदावखाङो। बे अरिजिनाल पइन्टखौ रावबो बर' लिडार नेताफ्रा दिनैसिमबो बुंनानै होआखैमोन। आरो जोंनि दावरावा आदिबासिजों जायाखै, आदिबासिजों जानाय मिन्स जोंखौसो होना लानाय जायो रायजो राजाफोर। देट मिन्स नों स्ट्रंलि पइन्टआव फैनांगौ। ओंखायनो सोरबा बुङोब्ला आदिबासि जादों होनबा आदिबासिजों जायाखै, जों सावथालजों जादों होननानै बे बाथ्राखौ बुङो। खारन सावथाला मोनसेल' जाथि, जों बिसोरजों जुदि माबाफोर जायोब्ला जोङो अलरेडि जोंहा बाथ्रा दान्थेलायनोबो हायो, जों आरो दावरावबो खालामनो हायो बिसोर दावराव खालामोबा। बेखौ स्पस्ट' खोथा बुंबाय आं। जों बिसोर सानदों मा प्रत्येकटा आदिबासिखौ लानानै बिसोरो गावसिनि बिगुर गोसोमखौ नुनाय मानि, जेनेबा बागानिया थायो, मुन्डा थायो, ओमफ्राय सबसे हाइस्ट पपुलेसना बागानियासो नालाय। दा बेफोरखौ लाफानानै बिसोरो बुजाबफानो नागिरो गावसोरखौ हाया बायदि मोननानै। गतिके बिसोरो दा मा आदिबासि पइन्टआव फैयो। ओंखायनो स्पस्ट' काउन्टार होफिन, आदिबासिया जोंसो, नोंसोर आदिबासि जानो हाया नर्थ इस्टआव, बे बाथ्राखौ बुं। होमबानो बिसोरो लाजिनांगोन। जों नोंसोरखौ रिसपेक्ट खालामो, नोंथांमोनहा आदार स्टेटआव आदिबासि। जों नोंसिनि जायगायाव थांनानै जुदि जोंखौ ST स्टेटास बिनानै आदिबासि जुदि जों बियोब्ला नोंथांमोनहा होगोन नामा होनना बे बाथ्राखौ बिथांमोनखौ सों सेथियाव। बे बुस्थुखौ जोंनि बर' माहारि खुनु लिडार्सफ्रा दिनैसिमबो बेखेवनो हायाखैमोन। दासो एसे एनै बुंहांनो रोंदों। आरो माखासे इउटुबारफोरखौ आं मोनसे गुरैयै खावलायहरो, जानला मोनला बेबायदि आदिबासि होननानै ब्लेम होनो नाङा। बेखौ आं स्पस्ट' खोथा मोनसे खावलायो। जोंखौसो जों नेग्लेक्ट खालामनाय जायो। खारन जों लाजियो खोमा, जों आदिबासि बुंबा जों ओंथिखौनो मोनथिया। बर' जाथिया माखासे आदिबासि बुङोब्ला बिगुर गोसोमखौल' सानो। बिगुर गोसोमनि बाहेरै जोंबो आदिबासियाव गोलैयो। जिखुनु ST मानसिखौनो आदिबासि बुङो। आदिम जुगनि मानसि जाय थागिबि थामोनथाय, बे मानसिखौसो बुङो। दा जों बर' जाथिया बिदिनो नालाय, जोंबो आदिबासियाव गोग्लैयो। गतिके डाइरेक्ट होननांगौ जों नर्थ इस्टनि आदिबासिया जोंसो होननानै। होमबानो बिथांमोनहा अद जोङो। बिसोरखौ पइन्टआव फैबा बे बाथ्राखौ गोसोआव लाखा। आरो दिनै आं मोनसे बाथ्राखौ बुङो, जे गुरै खावलायो माखासे जानला मोनला इउटुबारफ्रा बुजियाफ्रा मा बेबायदि आदिबासि बुंनो नङा। नङाबा दस्रा स्टेटनि आदिबासिफ्राबो जेरेखम उरिष्या, बेंगलर, गवा बेफोरबायदि राजस्थान बेफोरबायदियाव दं, बिसोर गोसोआव नाङि। गतिके बेबायदि बे वार्ड्सखौ स्लें वार्डखौ इउज खालामालासिनो डाइरेक्ट सावथाल होननानै मख'। होमबानो बिसोरनि उइकआ जोबो। आरो बेल' खोथा नङा, दिनै मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खोन्थाबावगोन।
जेला एसटि स्टेटास बिदों गासिबो जाथिया खौसेथि जादोंमोन बर'नि हेंथायै होमब्ला मोनसे वार्ड नाम बिसोरखौ बागदावदों ससियेल मिडियाआव बिथांमोना गिदों बे समाव जे एसे थन्थ्र'दों मोनथिगौना ओंखायनो राजनितिक जुदि खालामनो रोङोब्ला जे जेनिफ्राय मानसिफ्रा जिर'निफ्राय सानो आं बेनिफ्राय मानसिफ्रा जुदि सानोब्ला आं नैबे माथाजों लानानै जिर'निफ्राय काउन्ट डाउन खालामो मोनथिबाय मोनसे वार्ड बाहायना मोनथिगौना रायजोफोर बे वार्डआ जाहैबाय जेला 6टा जनगोष्ठीया गिबियावल' बिदोंमोन बर'खौल' मोनसेल' जाथि बादा होग्रा होनना नाख्रेबनो सानदोंमोन तखन आं बुंदों प्रत्येकटा स्टेटनिफ्राय गासिबो ट्राइबेल माहारिखौ आङो नागालेण्ड मणिपुर मिज'रामनिफ्राय लाबोनानै जोंबो बेबायदिबा बिथांमोनखौ लाबोदेरना फुनदेरनानै जों दावराव खालामफानो हायो बिसोरनि हेंथायै 6टा जनगोष्ठीनि होननायावसो बिसोरो गिदों बेयावसो बिसोर एसे मानिनानै थन्थ्र' जादों बे थन्थ्र' होनायनि मानसियानो जाहैबाय गुबै खेब बुंग्रा बाथ्रा अरिजिनाल काहानिखौ रायलायग्राना आङो बेयावसो एसे थन्थ्र'दों बिसोर माबायदि बिलखौ लाबोदोंमोन खारन बे बिला जाहैबाय हेमन्त बिश्व शर्माया जेरैखि जाया बै जुबिन गार्गनि केसखौ होबथानो थाखाय बेजों बियो होबथानो हाबाय आं सिगाङावनो बुंखादों बे जाथाया जादों आरो आंबो मोनथिगौ हेमन्त बिश्व शर्मानि बाप खर' दं आंनाव हेमन्त बिश्व शर्मा जुदि सानोबा बेनि वार्डखौ मारै बन्द' खालामनांगौ बेनि ओंथियाबो आंनाव दंमोन बिनि थाखायनो आं बेखौ बे बाथ्राखौ बुंदों जेला 6टा जनगोष्ठीया जोंखौ नाख्रेबनो बर'खौ टारगेट लादोंमोन होनबा आं प्रत्येकटा स्टेटखौ बुंदों बर'खौ जों फल' खालामो जों बर' खालिल' जों इउनिटि गैया आलदा स्टेटनिफ्राय जों मिज'राम नागालेण्ड मणिपुरनिफ्राय गासिबो बोख्लायबोजोबगोन जुदि बाध्यता जायोबा जुद्ध होनना बे बाथ्राखौ बुंनायावसो बिसोरो थन्थ्र'नानै थादों गतिके मेलेमाव सान गोसोआव लाखि जानला मोनला फेसबुकआवबो जानला मोनला मोनथियाब्ला बाथ्राफोरखौ बुंना मासे इउटुबारखौ आं गुरै खावलायबाय नोंथांमोनहा एसे अननानै बाथ्राखौ रायलाय आदिबासि वार्डखौ जाहाथे इउस दाखालाम स्लें वार्डखौ गोसोआव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला सिरि मोनखांनो हायाब्ला पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसेयै जुदि गसंथानो हायाब्ला बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्तर्जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिटिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा बे जास्ट जागायजेननायसो खोमा बिसोरनि मथेब्ला आरो जोंहा अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ खुनु दाय गैया हसिया सुथुरनि आखाइजों होलांनांबाय बेयो जोंनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै होबाय होननानै आं सानो सिरि मोननांगौनि सम फैबाय बर' फिसाफोर 5,000 बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन बिटिएडि आरो बिटिसि बेखौ दिनै गुबुन जायगानिफ्राय फैनाया दिनै जेरैखि जायाबाबो कब्जा खालामनानै गावसिनि खालामनायनि प्लेनिंजों आवगायगासिनो दं बेनिखायनो आथिखालनि बायदि गिथाव बाथाव सिटुएसनाव आंनि हाम्बल आपिल दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्तर्जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिटिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा मानो होनब्ला बिटिसि एडमिनिस्ट्रेशन आन्दाराव पुलिस पावार गैया ल' एन्ड अर्डार कन्ट्रल खालामनो अधिकार गैया बेनि आसाम गभर्नमेन्टआ ल' एन्ड अर्डारखौ कन्ट्रल खालामो दिनै जायनिखि मानसिफ्रा अना खाना सिखना जोहोलावखौ गावथारबाय बुथारबाय बे मानसिफोरखौ बेसेबां हमखो खोनानो मोनदों 18 जनसो हमदों हमनानै हयथ' जेलावसो हरगोन जामिनाव बिसोर बहगोन थाखा फैसा खरस खालामनानै खिन्थु रियेल आसोल कालप्रिटखौ हमनो मोनदों मोनाखै दा जोंनि दाबिया जाबाय जाय रियेल कालप्रिट बे रियेल कालप्रिटफोरखौ हमनांगौ आरोखि दहाय जोङो बनसुनि आफादगिरि फंसे बाथ्रा रायखांदों बे जाबाय 1989 इण्डियान पार्लियामेन्टआ मोनसे आयेन पास खालामदों
बे जाबाय ट्राइबेल आरो सेड्युल कास्टफोरनि सायाव एट्रसिटिस जुदि जायोब्ला बे एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जायफ्रा ट्राइबेल मानसिफोरखौ आक्रमण खालामदों बुथारदों बिसोरनि हा हु सेदों बे मानसिफोरखौ गोख्रैनो डिसिआ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ दा डिस्ट्रिक्ट कमिशनारा एक्सन लानो हायो एक्सन लानांगौ आरो जायनिखि मानसिफ्रा बे घटनाखौ खालामदों बे मानसिफ्रा जतदिन कमप्रमाइज खालामा बे जायगायाव थानो मोना खिन्थु बे आयेन मथे बे मानसिफोरखौ होखारहरनांगौ जेब्ला बिसोर कमप्रमाइज खालामगोन आं बुलाव मावफ्लांदों आं बहाय आलो गोजोनै सान्थियै बयजोंबो गोरोबनानै थानोसै होनबासो बिसोरखौ थानो मोनफिननो हागौ आरो बिसोर ओरैनो इलिगेल मानसिखा लकेलनि मानसिया गुबुन जायगानि मानसि नङाब्ला गोदो गोदाय जुग जुगाव थानायब्ला बर' मानसिखौ बिदिखौ सिथारनो बुथारनो अथ' हिम्मत बा साहस गैयामोन बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेसेबां बुजिदों बेसेबां बुजिनो नाजागोन बिसोर गिदिर साननो गोनां बाथ्रा जादों दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला सिरि मोनखांनो हायाब्ला पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसे जुदि गसंथानो हायाब्ला बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो बिराद दुखुनि बाथ्रा बारा गोलाव बाथ्रा बुंला जायखिजाया जायफोर कालप्रेट जायफोर बुथारदों बै माबाखौ आरोखि अनजालु जोहोलावखौ फासि होनायसिम सहैहोनांगौ दा बेखौ एसे हल बर' हारियाव जेसेबां आफादफोर दं रायजोफोर दं जों गोख्रों दाबि खालामनांगौ आरो आं मोनसे आपिल खालामनो लुबैदों दहायसो सिगाङाव बुंदों आङो दिनै आङो दिल्लीयाव थाग्रा इन्टारनेसनेल लेभेलाव हिउमेन राइट्सनि खामानि मावग्रा सासे जोंनि मानसि दं बिसोरा बिथाङाबो जोंनि ट्राइबेल दा बिथाङा आंखौ बुंहरदों आं ओरैनो खोनादों सरासनस्रा नुदों ससियेल मिडियायाव बायदि घटना जानाय डिटेलखौ आं मिथिया नोंथांमोना डिटेल रिपर्ट कालेक्सन खालामनानै प्रिपेयार खालामनानै आंनो हर आं जा हायो आं नाजागोन होननानै बिथाङा बुंदों आरोखि खुनु दिन फासयनायनि खोथा थानाङा आरो दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों नोंथांमोन मिडियानि थ्रुयै आं खावलायनो लुबैदों जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबां बर' फिसाफोर एमएलए दं मन्त्रि दं एमपि दङ बिटिसिनि एमसि दं इएन दं चिफ दं डेपुटि चिफ दं बिथांमोना cutting across the party line unitedly single voice होनांगौ जाहाथे जोंनि अनजालु जोहोलाव बिस्मिता मोननाय रोखोम जास्टिस मोनो आरो बे बड'लेण्ड ओनसोलाव बर' फिसा जाहाथे रावनिफ्रायबो गिनाङा जासिनो आनहेम्पार्ड रोखोमै आनइन्टाराप्टेड रोखोमै जाहाथे आलो गोजोनै सेफलि रैखाथिजों जाहाथे जिउ संसार खांनो हायो रायजो जानो हायो बेनो आंनि हामबल आपिल दा जोंखौ जे सावथालफ्रा जोंखौ गोबां जोंनि बिटिसिनि हायावनो जे जोंनि बिटिसिनि हाखौनो एनक्रचमेन्ट खालामनानै सेयै सेयै लानानै बिसोरो गोबां झारखन्डनिफ्राय जे फैनाय दा गोबां छत्तीसगढ़निफ्राय जे फैनाय बेफोर मानसिफ्रा जोंखौ जोंनि बिटिसिनि हाखौ सेनानै बिसोरो गावसिनि हा खालामनो नाजागासिनो दङ साबधान रायजोफोर आरो जोंनि माखासे लिडारफ्राबो जोंनि जे थामोनथाखौ जे बांहोनायाव बिसोरखौ एसे खस्थ' होनांगौ आरो बिसोरखौ जे माखासे जोंनि बिटिसिनि हायाव सेग्लाबनानै लानो नाजानायफोरखौ बिसोरखौ एभेक्सन खालामनांगौ होननानै आं सानो रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो